What's up lovely people guys, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय बावनाय जाहैबाय। So guys, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालायाखैबा फटाफटनो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामना लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव। So बिदिब्ला नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानैथ' मिथिखाबाय जानांगौ। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो बिथाङा जानाखि भिडिअखौ थाब थाब होबाय होनाय जायाखै, मानो होनबा बिथांनि चेनेलाव मोननै स्ट्राइक हाबनानै दङ। बेनिखायनो बिथाङा भिडिअखौ आपल'ड खालामनो हायाखै, बेनिखायनो भिडिअखौ बारा थाब मोनाखै। ओमफ्राय आंबो बिहराखैमोन आरोना, ओमफ्राय दिनैहाय बिथाङा गोसोखांनानै होनहरबाय आरोना, नोंथाङा भिडिअनि पासवार्डखौ हरदो, आं भिडिअखौ आपल'ड खालामना होनोसै, नोंथाङाल' पासवार्डखौल' खोन्थाहरबानो जाबाय होननानै बुंनायखाय आङो दिनै भिडिअ खालामबाय। आरो नोंथांमोना भिडिअनि पासवार्डखौ मोजाङै भिडिअनि स्क्रिनाव नायबानो जाबाय, अब्लानो मोनगोन। बारा धैर्य खालामनाङा। आरो जाय बिथांमोना मेम्बारशिप लादों बिथांमोना बिना पासवार्डआव नायनो मोनगोन भिडिअखौ। दासिमबो नोंथांमोना सोरबा मेम्बारशिप लानो गोसो दंब्ला लानो हागोन, बारा नङा, खमावनो। बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। नोंथाङा जुदि दासिमबो भिडिअखौ नायनो रोङाखैब्ला सिगांनि भिडिअ आपल'ड होनायखौ नायब्लानो जाबाय, अब्लानो नोंथाङा भिडिअखौ नायनो हागोन। आरो जाय बिथांमोना रोंथाराब्ला नोंथाङा साबस्क्राइब खाथियाव मोनसे जइन बाटोन दं, बे जइनाव नोंथाङा मेम्बारशिप लायोब्ला पारचेस खालामनानै, अब्ला नोंथांनो पासवार्ड गैयै भिडिअ हरनाय जागोन आरोना। बिदिब्ला नोंथांमोना पासवार्डखौ गोसोआव लादो, ओमफ्राय भिडिअखौ नायदो। I'm so scared to leave my house, so I cannot run free from this. Always being watched by you, and that's so inconsiderate. My privacy, does that exist? Probably haven't heard of it. Need to live a different life, cause lights and cameras are in it. Trying to find a silver lining. All I wanna do is avoid the violence, but you're here again, I'm losing it. There's no more screaming and silence. Get out my face, turn off the flash. I hate the fame, no more of that. Leave me alone.